दायो हाजोआव गाखोनो फैदों हाजोआव बेरायनो फैदों आरोना बे हाजोआवनो नायलांबाय थादो लोगोफोर आरो दा गोजौआव मोनहैबाय खिन्थागोन आं माबायदि नायलांबाय थादो बिजों गाखोलांनांगौ लामाया बिजोंसो फंबाया होलांग्रोबाय लामाया देन्जार दा माबाजिसो नै लोगोफोर दैमाया माबाजि फंबाया नै सिं दं आयौ मेंलायलायबाय गोबावथार जाबायमोनलै हाजो गाखोयैया नै जोङो ओरै हाजो गोजौनिफ्राय माबाजों नुदों संसारखौ लोगो हाजो बे दैमानिफ्राय गाखोबो मेंलायलायनाय नै इयाव खिथि खालामो मानसिफ्रानो इयाव खिथि खालामो गाखोलांगासिनो लोगोफोर नै या मेंबाय माथो बेयाव गोबां खिथि मावो आरोना सिबिं खख्लिं बायदिसिना गामिफोर माबायदि नुदों मोजां नुदोंना बैनो खलाना नुदों मारा होग्राफ्रा नैबेनो खलाना नै खख्लिं मारा होदोंमोन आरो नै खख्लिं गोरानफ्रा नै आरो ओइयाव हा गुसु जानो थांबावगोन र' दा देखायगोन नायलांबायल' थादो नोंथांमोना लामायाव बेजों ना बेजोंसो जोंना फंबाया हाजो गोजौनिफ्राय माबायदि नुयो गामिफोरखौ नायदो मोजां नुदोंना बै गामि गोजा न'आ ख्रि जोंजोबदों आरो ओइ गोजौआव थांबावनांगौ हा गुसु जानो थांगोन र' नै लोगोफोर गोजौसिना सफैबाय नै जोङो मा नागिरलांथाय मिथिलालै नै था गुसुआ बेखौनो होनो नै गिदिरथार नै बिलाइआ नै बेबायदि नै बिलाइआ नै दासो दरसे मोनदों आला नागिर दे लागौ बोलो नांगौ माथो नै गोदान दरसे लानांगौ दा लोगो नै दरसेबाबो सानो नै सायो नागिरदों नै दरनै मोनबाय ओमफ्राय नै दरसे जावबावगासिनो माथो बेदर गैगासिनो बाया माथो बेसे गिदिर थांनानै उदै बुंबाय थादोंनो माथो दरथामजोंनो आं जाबाय बेदर बुथुमनाया आरो मोनबावबाय जा गोसो बायदि दरब्रै जाबाय नै दरब्रै बैजों आलु बाला फिसाथार नागिरबावदों नै नागिरगासिनो जासिनो आरोना गिदिर फिसा दहाय बायदि खांग्रामावला बेदर एरखुनाया गाबोबावो जायो ini ya doनथ'दों wow जानोसै दाना जोङो बेखौ जानोसै लोगोफोर नै
देरसिन लागा आरो दंबावो बुरजासो दंबावो नागिरासै बेनो थोसै नालाय जाख'नो हाला गिदिर ha बेसे जानो नागिरबानो मोनबावोमोन नागिरासै आं मेरला स' लोगोफोर नै जों ओंखारलांसै दायो न'आव थांफिनसै आरोना थांनो ओंखारबोबाय नै जोङो बेनिखायनो ओरैनो फैबाय जों